खुलुमबाय। नैबेनो जाबाय जों बानायनाय चन्द्रयान 2 नि मडेल। नैबेयो जाबाय चन्द्रयान 2 नि मोनसे बाहागो। बेनि मुङा जाबाय विक्रम लेन्डार। नैबेयो विक्रम लेन्डारा अखाफोराव बाहायदोंमोन। बेखौ इसर'आ डिजाइन खालामनानै अखाफोराव दैथायहरदोंमोन। इसर'नि आबुं मुङा इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेशन। चन्द्रयान 2 खौ 2019 मायथाइनि 22 जुलाइ खालाराव लन्च खालामनाय जादोंमोन। बेखौ सतीश धावन स्पेस सेन्टारनिफ्राय लन्च खालामनाय जादोंमोन। चन्द्रयान 2 नि विक्रम लेन्डारा 2019 मायथाइनि 7 सेप्तेम्बराव अखाफोराव लेन्डिं खालामदोंमोन। विक्रम लेन्डारा अखाफोरनि बिखुङाव लेन्डिं जाहैदोंमोनब्लाबो चन्द्रयान 2 मिशनआ फेलें जादोंमोन। विक्रम लेन्डारा अखाफोरनि बिखुङाव राफ लेन्डिं जाहैनायनि थाखाय चन्द्रयान 2 मिशनआ फेलें जानो गोनां जादोंमोन। जोंनि बे चन्द्रयान 2 मडेलनि गाइड टिचार्स हिसाबै दङमोन बिथां रमेन बर' सार। आरो बिथां सुभाष शर्मा सार। बे मडेलखौ बानायनायाव 7 सान गोनां जादोंमोन आरो बे चन्द्रयान 2 बानायनायाव जोंखौ बे मडेल बानायनायाव जोबोर हेफाजाब खालामदोंमोन। बेनि थाखाय बिथां रमेन सारनिसिम जोबोर साबायखर थाबाय। बे मडेल दिन्थिफुंनाय बादायलायनायाव जों 3थि जायगा आवग्रिनो हानायनि थाखाय जों साथामनो आरो गाइड टिचारनो गांफा सार्टिफिकेट होनाय जादों। जोंनो बेबादि सार्टिफिकेट होना थुलुंगा होनायनि थाखाय बाक्सा डिस्ट्रिक्ट अर्गेनाइजिं कमिटि, आसाम साइन्स ससाइटि, कुमारिकाटा ब्रान्चनिसिम रोजा साबायखर थाबाय। आरो लोगोसे आसाम साइन्स टेक्न'लजि एनभाइरनमेन्टेल काउन्सिल एसटेकनिसिम रोजा साबायखर थाबाय। खुलुमबाय, आंनि मुङा थरायना लक्ष्मी बसुमतारी। आं बरमा हिनजावसा गोजौ फरायसालियाव 9 थाखोआव फरायो। खुंगा 27थि नेशनेल चिल्ड्रेन साइन्स कंग्रेस
2019 आव जों बरमा हिनजावसा गोजौ फरायसालिनिफ्राय साइन्स मडेल दिन्थिफुंनाय जादोंमोन। बेयाव थामथि बान्था मोननानै जों जोबोर गोजोननाय मोनदों। खुलुमबाय, आंनि मुङा सलायना रुपालि बर'। आं बरमा हिनजावसा गोजौ फरायसालियाव 9 थाखोआव फरायो। बरमा हिनजावसा गोजौ फरायसालिनिफ्राय साइन्स मडेल दिन्थिफुंनायाव जों थामथि बान्था मोननो हादोंमोन। बे साइन्स मडेल दिन्थिफुंनायाव चन्द्रयान 2 नि मडेल दिन्थिफुंनाय जादोंमोन। खुलुमबाय, आंनि मुङा थरायना प्रतिमा नार्जारि। आं बरमा हिनजावसा गोजौ फरायसालियाव 9 थाखोआव फरायो। डिस्ट्रिक्ट लेभेल चिल्ड्रेन साइन्स कंग्रेस मडेल दिन्थिफुंनायाव जों थामथि बान्था मोननानै गोजोननाय मोनदों। चन्द्रयान 2 जाबाय इसर'जों अखाफोराव दैथायहरजानाय मोनसे यान। बेखौ 2019 मायथाइयाव दैथायनाय जादोंमोन। जुदियो बेयो साक्सेसफुल जायाखैबाबो भारत हादरनि मोनसे गोग्गाथाव नाजानाय। बेनो जाबाय जों बानायनाय चन्द्रयान 2 नि मडेल। बेयो जाबाय चन्द्रयान 2 नि मोनसे बाहागो। बेनि मुङा जाबाय विक्रम लेन्डार। बेयो विक्रम लेन्डारा अखाफोराव बाहायदोंमोन। बेखौ इसर'आ डिजाइन खालामनानै अखाफोराव दैथायहरदोंमोन। इसर'नि आबुं मुङा इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेशन। चन्द्रयान 2 खौ 2019 मायथाइनि 22 जुलाइ खालाराव लन्च खालामनाय जादोंमोन। बेखौ सतीश धावन स्पेस सेन्टारनिफ्राय लन्च खालामनाय जादोंमोन। चन्द्रयान 2 नि विक्रम लेन्डारा 2019 मायथाइनि 7 सेप्तेम्बराव अखाफोराव लेन्डिं खालामदोंमोन। विक्रम लेन्डारा अखाफोरनि बिखुङाव लेन्डिं जाहैदोंमोनब्लाबो चन्द्रयान 2 मिशनआ फेलें जादोंमोन। विक्रम लेन्डारा अखाफोरनि बिखुङाव राफ लेन्डिं जाहैनायनि थाखाय चन्द्रयान 2 मिशनआ फेलें जानो गोनां जादोंमोन। जोंनि बे चन्द्रयान 2 मडेलनि गाइड टिचार्स हिसाबै दङमोन बिथां रमेन बर' सार आरो बिथां सुभाष शर्मा सार। बे मडेलखौ बानायनायाव 7 सान गोनां जादोंमोन आरो बे चन्द्रयान 2 बानायनायाव बिथां रमेन सारा जोंखौ बे मडेल बानायनायाव जोबोर हेफाजाब खालामदोंमोन। बेनि थाखाय बिथां रमेन सारनिसिम जोबोर साबायखर थाबाय। बे मडेल दिन्थिफुंनाय बादायलायनायाव जों थामथि जायगा आवग्रिनो हानायनि थाखाय जों साथामनो आरो गाइड टिचारनो गांफा सार्टिफिकेट होनाय जादों। जोंनो बेबादि सार्टिफिकेट होना थुलुंगा होनायनि थाखाय बाक्सा डिस्ट्रिक्ट अर्गेनाइजिं कमिटि, आसाम साइन्स ससाइटि कुमारिकाटा ब्रान्चनिसिम रोजा साबायखर थाबाय। आरो लोगोसे आसाम साइन्स टेक्न'लजि एनभाइरनमेन्टेल काउन्सिल एस्टेकनिसिम रोजा साबायखर थाबाय।
बड'लेण्ड खौरांनि नायगिरि आरो लोगोसे बड'लेण्ड खौरांनि सामलायगिरिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय।